जोंनि एगेन्स्टआव बे फुरा इनजास्टिस जाथारबाय 65% ओमफ्राय DLED आवबो 71% ओमफ्राय ग्रेजुएशनावबो 69% हा एथ' बुरजा मार्क्स मोननानैबो जों मोनासै बेथ' पियर इनजास्टिसखा लिस्टआव बिदिनो जुदि जों मोजाङै नागिरोब्ला जुदि तदन्त खालामोबा होमबा आरो बिदि माबाखौ मोनबावगोन जोंनि एगेन्स्टआव बे फुरा इनजास्टिस जाथारबाय ना जोंना गासिबो क्वालिफिकेशना दंजोबो जोंना गासिबो क्राइटेरियाफोर दंजोबो एडभार्टाइजमेन्टआव जे होदों होमब्लाबो जोंनि नाम मुङा मेरिट लिस्टआव ओंखाराखिसै जोंना जे मेरिट लिस्टआव जोंनानो सबसे गोजौआवनो दंमोन डकुमेन्ट भेरिफिकेशनावथ' दा जोंनिफ्राय गाहायसिन बहुद गाहायसिन एसे एनै गाहायबा जेबो नङामोन ना बहुद गाहायसिन आंनानो फर एग्जाम्पल एभारेजआ 25 पॉइंट सामथिं आं टेटआव मोनदों 126 आउट अफ 150 ओमफ्राय आंना मा होनो हाई स्कुल HS आवबो मोजांखा मार्क्सआ 65% ओमफ्राय DLED आवबो 71% ओमफ्राय ग्रेजुएशनावबो 69% हा एथ' बुरजा मार्क्स मोननानैबो जों मोनासै बेथ' पियर इनजास्टिसखा दा जोंनो जास्टिसखौ नांगौ जास्टिसखौ जुदि डाइरेक्टलि जोंनो जुदि होआ माबाया BTC गभर्नमेन्टआ BTR गभर्नमेन्टआ दानि BTR गभर्नमेन्टआ लिगेल एक्सन लागोन जोङो आरो जोंनो जास्टिसखौ नांथारगौ दिनैथ' ओरैनो बिसोरो बेसेबां होनदों 900 जन होनो नागिरदों दां 900 बेसेबां 902 जन 902 जन एपइन्टमेन्ट होदों आरोना बिसोर होबायबो दिनैहाय एपइन्टमेन्ट माने जायनो मेरिट बेसिसै होआखै बिसोरो मेरिट गोनांफोरा नै बहायसो गासिबो मार्क्सआ नै बिथांनाबो मा होनलाय बेसेबांलाय 123 LP आव होमबाबो गैया 124 ओमफ्राय बेना गासिबो क्राइटेरिया बेनाबो मिलायजोबो गासिबो 124 मोनदों बियो आरो HS किमान 77.8% आरो DLED 81.6 होमबा मेरिट मारै जाखो बेना माने पियर बे माबाखा आरोना बिराद करापसनखा बेनि सायावथ' जोङो दा जोंनो जास्टिस नांगौ जास्टिसनि थाखाय जोङो दा हाइकर्टसिम थांनांसिगोन आरोना दा औ आरो खायसे मा जोङो नायबाय आरोना जे डकुमेन्ट भेरिफिकेशननि नामानो गैया बेनाबो बे सासे मा नाम मोनलाय नामा मा मोनलाय औ सानैबावसोना जों सानै मोनबाय आरोना लिस्टआव बिदिनो जुदि जों मोजाङै नागिरोब्ला जुदि तदन्त खालामोबा होमबा आरो बिदि माबाखौ मोनबावगोन जोङो